जोबोद दुखुनांथाव दिनै जोङो बयबो आयं मार्जित बसुमतारीनि बे लांगोनायाव जोङो नुजाफैदों आरो बेयाव गोबां हाजार हाजार रायजो राजा बिथांमोना फैनानै बिथांखौ मान बावफैदों। खारना जाहैबाय जों बयबो मिथिगौ जे आयं मार्जित बसुमतारीया सासे समाज सिबियारिमोन, सासे बयखौबो अनसायग्रा, मोनफ्रोमबो हारि माहारिखौ अनसायग्रा आरो गोबां बेबादिनो दुखु निदानाव मानसिफोरखौ सहाय खालामग्रा सासे हाम्बल गोसोनि बा गुरै गोसोनि मानसिमोन। दा दिनै जोंनि बे ओनसोलनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो बे समाव जोङो बयबो आयंखौ जोङो मान बावनो थाखाय बेयाव नुजाफैदों आरो जोङो आफा इसोरनाव आरज गाबो जाहाथे आयंनि आत्माया सोरगोआव आलो गोजोनै रायजो मोनहैयो, बिनि थाखाय जोङो आरज खालामो। आरो जोङो बाख्नायनांगोन जे आयंनि जे बिहोमा, जे सासे समाज सिबियारि हिसाबै सारा गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय साफ्रोमबो बेबादि दुखु निदाननि समाव आयंआ गोबां बेबादि मदद खालामबोबाय आरो बेल' नङा, जोंनि सारा बिटिआर बिटिसि जोंनि आसामावनो आयंआ सासे मुंदांखा फालांगिरिबोमोन, बिजनेसमेन, लोगोसे समाज सिबियारि। बियो जोंनि थाखाय जोबोद मोनसे खहा। जोङो बे समाव जोबोद दुखु फोरमायदों आरो आफा इसोरनाव आरज गाबो जाहाथे आयंनि आत्माया सोरगोआव आलो गोजोनै रायजो मोनहैयो।